हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल ससे इन्ट्र भिडिअ नायनानै मिथिखाबाय जानांगौ ना जोंनि गेजेरावहाय माने गोबां ससियेल मिडियायाव मैदोमनि दावराव जागासिनो आरोना। बे मैदोम मा जेनथुनाखि बा नंगौना नङा बेखौ रावबो मिन्थिया नङा होमबा। दिनै गोबां मैदोम होननानै ससियेल मिडियायावहाय दावराव जानायखौ लानानै आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलाङोबा निस्सय मिथिगोन, निस्सय बुजिगोन आरोखि ना। जिनाखि आङो बे मोनसे जिनाखि बे भिडिअखौहाय अबाय मोनदों होनोब्ला मा होनो कमलेश्वर नार्जारी होननाय मोनसे फेसबुक पेजावहाय आङो बेवहाय मोनदों। नोंथांमोना आरो बेजों लोगोसे एनिथिं एमजे ब्रादारा मा बुंदोंमोन नोंथांमोना बेखौ नायग्रोनानै ला, अब्ला बेखौबो बुजिनो मोनगोन आरोखि। भिडिअखौ नुदों नोंथांमोना दाख्लै नोंसोरखौ 6 मासावनो बोरै गथ' जाखो माखो होनग्रा बेखौहाय बिराद बुदोंलै मानसिफ्रा बुनो होसोदों। नायलाय भिडिअखौ जाहरबाय जों मा ब्रादारा जायखौ एलावग्रा होननानै मिथियो। दाख्लै नोंसोरखौ गथ' मोननायनि मानि बुंबाय थानाया होसोनानै बुजादोंलै आदा बिदि होनो। मानो मा जाला आंबो मिथिया। अब्ला लोगोफोर नोंथांमोना एनिथिं एमजे ब्रादारा मा बुंदों बेखौ मिथिखाबाय नङा होमबा। माने थांनाय समफोरावहाय बे mwidhwm बसुमतारीया 6 दानावनो गथ' मोनबाय बा जोनोम होबाय होननानै बेखौ बखिला बायदों होननायाव माने बुजादों बेफोरबायदि होननानै माने सन्देह सानदों आरोखि। ओमफ्राय दा फैनानै जोंहा जितुनाखि एस जकिं ब्रादारा मा बुंदों, जितुनाखि मोनसे जितुनाखि mwidhwmनिनो भिडिअ फटक माने स्क्रिनशट बेवहाय सासे मानसिया पस्ट होदोंमोन। दा बेवहाय जोंहा एस जकिं ब्रादारा बुंदों जाहैबाय mwidhwm Gundaya Dinwi Lagaijabai Mwdlaya होननानै बुंदों आरोखि। दा ओमफ्राय बे जितुनाखि कमलेश्वर नार्जारीनि भिडिअआव हाबनानै नायोबा जों बेयाव नुनो मोनो जे जितुनाखि गोबां बेफोरबायदि भिडिअआवहाय कमेन्ट होग्रा मानसि थायो नालाय। दा बे कमेन्ट होनायावहाय गोबां मानसिफ्रा माने कमेन्ट हरदों, सोरबा बायदिया मोजां हरदों, सोरबा बायदिया गाज्रि हरदों नङा होमबा। दा बेवहाय सासे मानसिया ओरैबायदि कमेन्ट हरदों जितुनाखि जानांगौ गामि खाथिनो बा मिन्थिनाय नङा होमबा। दा बेवहाय लिरदों दि हाथरखि बरगयारी सासे फेसबुक सलायगिरि नङा होमबा। बिथाङा लिरदों, बिदि नङालै गामि खाथिनि रान्दि आइजोजों सोमोन्दो लाखिनाय आरो बिथांजोनाव फैसा बियै फैसा संख्ल'नाय, जाय हिन्जावनि न'खरा फैसानि थाखाय हालाय हाफाय जानाङो। mwidhwmनि थाखाय हिन्जावा साख्रिनि फैसा मोननायखौ mwidhwमासो बिहरोमोन आरो देहायारि सोमोन्दो लाखिदोंमोन होननानैबो बुंदों आरोखि। ओमफ्राय सासे mwidhwm बसुमतारी होननाया बिथाङा आदसा खोथाया बिदिसो mwidhwमा होननानै मोनसे मिनिनाय माबा होदों आरोखि। ओमफ्राय आरो हाथरखिया बे भिडिअआवनो माने रिप्लाइ होफिनदों, बिदिसो सोंहर गामिनि मानसिफोरनाव दागदुफुर बावखुंग्रियाव होननानै बुंदों आरोखि। स' लोगोफोर खोथाया बेसेबांसिम सैथो नंगौना नङा, सोरबाफोर कमेन्ट होनायखौ माने लाजोबनोबो हाया नङा होमबा। आंबो कमेन्ट होनो हायो, नोंबो कमेन्ट होनो हायो। दा बेफोरबायदि आरोखि। ओमफ्राय फैबाय थानाय समाव कि mwidhwm बसुमतारीया गावनि बा फेसबुक बा इउटुबनि थ्रुयै बिथाङा रिप्लाइ बा क्लियारिफिकेसनबो होनोबो हागौ नङा होमबा। दिनै बिथाङा नंगौना नङा ना बै खारनायफोरखौ स्ल' मोसनआव नायोब्ला माने फिल्म शुटिंफोरबो बानायबायदों नामा बेफोरबायदि सानदों आरोखि आंनि गोसोआव दै। कि mwidhwमा नंथारगौब्ला बा फिल्म शुटिं बा सर्ट मुभि, आजिखालि गोबां सर्ट मुभि गायो नालाय जोंनि माखासे बर'फोरा नङा होमबा, हाउसफु थानायफोरा। दा बेफोरबायदिबो जानांगौ। आरो बै जिथुनाखि आइजोआ दि बुंदों बिसार जाया मा जाया बिदि बुनो मोना, जोंबो बुगोन होनलायनानै माने आइजोआबो गाबख्रावनानै लावथि लानानै होसोलांदों नङा होमबा।
दिनै आङो बेयावहाय मिथिनो मोनदों जे माबा मोनसेफोर गोरोन्थिफोर मावना लाफ्लांदों बा मावफ्लांदों नामा मैदोम बसुमतारिया बैफोरबायदिबो सानदों आरोखि। आरो बेजों लोगोसे आं बेखौनो खावलायनो सानो जिथुनाखि बै लावथि लानानै होसो होसो बुदों ना रायजो गामिनि रायजोफ्रा, दिनै बिथांमोनखौबो आङो मोनसे फंसे बाथ्रा बुंनो सानो, गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होननानै मिजिं थाबाय। स' बेवहाय लावथि लानानै होसो होसो बयबो बुदों, बै बुलाय बा बैबो बुगोन बैबो बुगोन, अबावबा नाङै जायगाफ्राव बा अबावबा नाङै बुस्थुफ्राव नांफ्लांनानै खनसेनो जायगायावनो दो थायोब्ला बैनि दायनिगिरिया सोर जागोन नङा होमबा? बैनि दायनिगिरिया सोर जागोन? जे मैदोमा नंमारगौब्ला जेन'बा दाय मावफ्लांदोंबा बा मावदोंबा रायजो राजा लानानै हमनानै बेखौ सावरायनानै मिथिंफोर खालामनानै बा आयेननि राहा लानो हायो नङा होमबा? बेफोरबायदि खालामब्लाबो साबसिन जायो। आरो मा होनगोन नोंथांमोना बुनो गोसोथारब्ला नङा होमबा हमनानै बयबो रायजोयैनो ज' बा मोजाङै माबानानै बुनो हायो नङा होमबा? खिन्थु होसोलायनानै होंगो दोंगो होसोनानै बै बुनाया बैबो बुनाया अबावबा नाङि जायगायाव नांनानै खनसे दो थायोबा बैनि दायनिगिरि बा जेलखौ सोर जागोन? जाय बिथांमोना होंगो दोंगो होसोनानै बुदों नै बिसोरसो जागोन आरोखि। आं दिनैनि दिनाव बेखौसो बुंनो सानो लोगोफोर। आरो आङो मैदोमखौबो बुंनो सानो, मैदोमा जे गोबां थांनाय समाव नङा होमबा, थांनाय समाव ओरैबायदि बुङो बियो बिथाङा जिथुनाखि एनिथिं एमजे ब्रादारखौबो बिथाङा जोबोद माने लाजि फोनांनायफोरबायदि जादों। बिथाङाबो गावनि माबाखौहाय एसे हमथानानै ला, बा माबा मोनसे नोंथांखौबो सोरबाफोर बिदिनो बुंजानाय सहायनो हायियाव नोंथांखौ जिथुनाखि एनिथिं एमजे ब्रादारनि हिन्जावा जोबोद माने दुखु मोनदों, रागा जोंदों ना, बेफोरबायदिनो केस नोंखौ होयोब्ला नोंबो माने जेल जानांगोन आरोखि। दा बेखौनो नोङोबो मोजाङै माबाखौ खुगाफोरखौ हमथानानै ला, बा माबा मोनसे जायोब्ला नङा होमबा जानला मोनला बखिलाबायनाङा। दा गोबां मानसिया बुंदों नोंखौहाय कमेन्टआव बैफोरबायदि भिडिअ आरोना, बा मैदोम नंगौना नङा बेखौ मिथिया, बा मैदोम नंगौबाथ' गाव क्लियारफिकेसन होगोन। बेवहाय बुंदों सोरबा बायदिया मैदोम गुन्दा, सोरबा बायदिया होनदों बुजादोंबा हामदों, होबावनांगौमोन, बेफोरबायदि गोबां कमेन्ट दं आरो। नोंथांमोनाबो जिथुनाखि नैबे बिथांनि माबायावहाय नायोब्ला नोंथांमोनाबो निस्सय मोनगोन। कमलेश्वर नार्जारिनि जिथुनाखि फेसबुक पेजाव नोंथांमोनाबो नायब्ला बयबो नुगोन आरोखि। ओमफ्रायहाय मा होनदों आरो मैदोमा नोंथांमोना स्क्रिनाव नायबानो जाबाय। मैदोमनि जिथुनाखि मोनसे फटक आरोना, फटकआव मैदोमनि फेसबुक फटकआवहाय आङो बेयाव कमेन्टआव चेक खालामदोंमोन। दा बेवहाय सासे मानसिया बै भिडिअखौ लानानै स्क्रिनशट लानानै बियो माने बेवहाय बोरै जाखो होनना मिनिनानै पस्ट हरदोंमोन आरोना। दा बेवहाय बोरै जाखो होननानै पस्ट हरनायाव जाहैबाय मैदोमा मा होनोखो नोंथांमोना स्क्रिनाव नायबानो जाबाय, नोमफा खिबु होनना बुंहरदों आरोखि। जा माने बोरैबा बुंनो थाङोब्ला मिनिथाव, एकदम बोरैबा बुंनो थाङोबा गावजों गाव माने माबा माबि बेफोरबायदि आरोखि ना, एक्सट्रा। स' लोगोफोर आङो माने मोजाङै मिन्थिजोबा, सोरबाफोर मिन्थियोब्ला अननानै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आरो आंनि बुंनायाव माबा मोनसेफोर गोरोन्थि जालांदोंब्ला नोंथांमोना निमाहा होगोन होननानै आसा थाबाय आरोखि। स' लोगोफोर थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ, लाभ इउ अल, बाय बाय।